खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। दिनै फानेरियाव गं 2 भिसिडिसिनि निखावरि नखरफोरनो सरकारि मुलाम्फायारि गं 1740 न' राननानै होदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि भेरगावआव 1740 गोरिब नखरफोरनो डिमाकुसि हाथाइसालियाव प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि सिङाव खुंजानाय मोनसे रायजो राजानि मेलाव मुलाम्फा मोनग्राफोरनो फोरमानलाइखौ नेमखान्थि बायदियै राननानै होनाय हाबाफारियाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गाहाय आलासि महरै गावनि बियाबाव गं 2 भिसिडिसिनि मुलाम्फागिरि 1740 नखरफोरनो गनायथि बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। थारैनो प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि न' बानायनो थाखाय थिकादारनो होआबालानो बेनिफिसारिया गावनि न'खौ मोजाङै लुफुंना लानो हायो। दिनैनि प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि बे मेलाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, जिल्ला बेंगिरि पुलब फातगिरि, पिटिसिनि इयाम दावबायसा बर', खैराबारि बियाबनि एमसिएलए भबेन्द्र चन्द्र बर', भेरगाव खोन्दो जौगाखां मावख'गिरि बिरबल ब्रह्मआ बेखेवनाय हाबाफारियाव बरायनाय बिबुंथि लाखियो। बे समाव आसाम विधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', भेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना गावसोरनि बिबुंथियाव मा बुंदों फै जों आबुङै मिथिना लानि। सरकारनि न' मोनो दा बे सरकारनि न' मोननाय गोदानफोरनि थाखाय दिनै 3,88,088 माने सुबुंफोरनो राननाय जादों बिसोरनि सेंसन लेटारखौ दिनैनिफ्राय बिसोरनाव राङा बिसोरनि एकाउन्टाव हाबहैसिगोन। दा जोंबो बेवहाय सरकारि प्रग्राम हिसाबै जोंनि डिमाकुसि जायगायाव हाथाइसालियाव जोंनि भेरगाव माने आयेन आफादनि सिङाव थानाय भेरगाव जिथु डेभेलपमेन्ट ब्लक बेनि जि बेनिफिसारिफोर दं जोंहा न' मोनग्राफोर गासै 1740 सा बिथांमोननो सेरिमनियेलि राननाय हाबाफारिखौ बेवहाय खालामदों आरो बे हाबाफारियाव जोंनि मानव गेदेर गिबि मन्थ्रिया खोब थोंजोङैनो मोनसे भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों माने बिथाङा मोनसे मिटिंनिफ्राय खोब मोजाङै बुजायनानै हरदों। आं सानो एबाराव जोंनि जायफ्रा न' मोनग्रा बिसोर गाव गावनो न'खौ लुनानै लानायाव गोनो गोथो जानाय नङा आरो आगोलनि बायदि जेबो उसुबिदायाव फैया, खुनु गेजेरनि मानसि हाबसननांगौ गैया आरो बेयो माने मोजाङैनो मोजां जाफुङो होननानै सानदों। आरो बिनि अनगाबो जों आरो गोबां न' उनावहाय मोनबावगोन आरो जायफ्रा जोबथारनायाव थालाङो बिसोरबो गावबा गावनो पेटिसन होनानै न'खौ मोननो हागोन बेखौ गिबि मन्थ्रिया बुंदों। जाय बे न'खौ मोनदों बिसोरो मोनसे स्वच्छ भारतनि फायखानाबो मोनो, बिसोरो माने लोंग्रा दैनि थाखाय जल जीवन माने जिथु मिशन बिनि घर घर जलनि टेपखौबो बिसोरो मोनगोन। जुदि बिसोरो उजाला आसनिखौ मोनाखै माने गेस सौखा आरो गेस सिलिन्डार मोननाय आरो साबसिडि मोनबाय थानाय बे आसनिखौबो बिसोरो मोनगोन होननानै जोंनि माने मानव गेदेर गिबि मन्थ्रिया लाइजामनि गेजेरजोंबो बिथांमोननो फोरमायहरदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों जि सासे आइजोनो 10,000 खरि रां होनो गोनां बेखौबो थाबैनो अक्ट'बरनि गेजेराव होगोन होननानै फोसावदों। आं सानो बेफोर गासै माने हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलाङोब्ला जोंनि जि गोरिब न'खरनि सुबुंफोर बिसोरो रांखान्थियारि बिथिङाव गोबां आवगायलांनो हागोन। दा थिकादारा ओरैनोब्लाबो मोना, आगोलावबो बेबायदिनो खायफा रोङैयाव माने बिसोरो मालाबाबो सिमेन्ट बायफेराखै, लहा बायफेराखै, मिस्ट्रिजों रायलायफेराखै, न' लुफेराखै, बेबायदियाव सहाय खालामनायनि मुङाव मालाबा अफिसनिफ्रायबो आरो बेनिफिसारिनिफ्रायबो माने बेफोरबायदिखौ सोरनोबा बिबान होलायनाय जादों आरो न' लुग्रायाबो गावबो बिबान होदों। जाय हाखायो बिसोर गावसोरनो मावनो हादों, खारन फैसाया बेनिफिसारिनि बेंक एकाउन्टआवसो हाबखायो। दा एबाराव बे जाहाथे दाजाथों होननानै थोंजोङै बेनिफिसारिफोरखौ जोंनि चिफ मिनिस्टारा दहाय गावनि बिबुंथियावबो बुंदों, जोंबो बुंदों जे दा बेनिफिसारिया माने जोंनि जाय न' मोनग्राफोर बिसोर गावसिनि एकाउन्टआव हाबखानाय फैसाजों गावसोरनो लुनानै लानो हागोन। नाथाय बिसोर जुदि मालायनो हगारना होयोबा बेबायदिनो जाबाय थागोन। ओंखायनो सरकारनिफ्राय बे बेलायाव खुनु गोनो गोथो गैया। दुलाराय आसामावनो गोदानै जायफोरा प्राइम मिनिस्टार आवास योजनानि गेजेरजों न' मोनबाय बिथांमोननो सेंसन लेटार राननाय हाबाफारि खुंदों आरो बेबायदियैनो दिनै गोदानै दाजानाय 45 नं भेरगाव समस्ति आरो भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव नैबे डिमाकुसि बाजार खलायाव
गासै 1740 बिनायसानो न'नि सेंसन लेटारखौ फर्मेलि रानना होनाय जादों आरो बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सेन्ट्रेलि इन'ग्रेसन खालामनाय जिथु फांसन बेखौबो जोंनि बिनायसाफोरनो जोङो दिन्थिनाय जादों आरो गिबि मन्त्रि बिथाङाबो लोगोसे दिनैनि नैबे डिमाकुसिनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथां जों बयबो बुंदों बिनायसाफोरखौ जे बिथांमोना गावनि न'खौ गावनो बानायनानै लानांगौ आरो जिहेथु बिथांमोननि न'नि फैसाया बिथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबगोन थोंजों दा बेखायनो बेखौ दस्रानो जाहाथे दा दिहुनना होथों आरो जिखिनि फैसा मोनो बेखौ मोजाङै मिसइउज खालामालाखानो मोजाङैनो बाहायो आरो जोंनि जिखिनि मावख'गिरिफोर दङ ब्लकनि GRSआनो होन एग्रेडेटेड इन्जिनियारानो होन बा BDOआनो होन बा GPCआनो होन एकाउन्टेन्टआनो होन जायफोरा नायो बिथांमोनाबो जाहाथे फिल्डआव फैनानै न'नि प्रग्रेसखौ नायनानै जाहाथे बिलखौ प्रसेस बायदि होयो नङाब्ला प्रसेसार्सलाबोनि माखासे बिलखौ होनायनि जाहोनाव न'फ्रा लुफुंजाया आरो गोबां बिनायसाफ्रा जायफ्रा न'खौ मोनदों बिथांमोना सरकारि न'नि जि इस्टिमेट बे इस्टिमेटनि बाहेरायाव बिथांमोना गिदिर बानायनानै लायो जायनि थाखाय न'खौ बानायजोबनो हायाखै दा बेबायदि गोबां बेनिफिसारिनि प्रब्लेमबो जोङो दिनै मोनदों दा बेखायनो आं खावलायगोन जाहाथे सरकारनि एमाउन्टजों रांजों जेखिनि बानायनो थाखाय इस्टिमेट होनाय जादों बेखिनिखौनो जाहाथे बानायनानै खम समनि गेजेरावनो बिथांमोना बेखौ मोनफुंनो हायो बानायनानै लानो हायो आं बेखौ खावलायदों आरो दिनैनिफ्रायनो जिहेथु जोंहा जायफ्रा आइडि गैया आइडि गैयै सुबुंफोरनोबो जोङो जायफ्रा मोनथावथाव बिथांमोननोबो न' मोननायनि थाखाय आइडि नाम्बार बानायनायनि बा जिअ टेगिं खालामनायनि हाबाफारिया सोलिदों बेयाव जाहाथे बयबो मदद खालामो आरो गामिनि बा ओनसोलनि गोरों गोरा बिथांमोनाबो जाहाथे जोंनि रायजो राजाखौ दिन्थिनानै होयो आरो फोरमायनानै होयो आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो गोजोननाय मोनदों जोबोद मानो होनना बुङोब्ला जिहेतु दा सोलिबाय थानाय सोरखारा दुखिया न'खरफोरनो गोदानै न' होनायनि खोथा सिन्था खालामदोंमोन आरो बे हिसाबै दिनै सेंसन लेटारखौबो रानदों दिनै आसाम नाङै आसामनि जा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनिया दिनै आनुষ্ঠাनिक भाबे सेंसन लेटारखौ रानदों आरो दिनै जोंनि भेरगाव समस्तियावबो बे हाबाफारिखौ लादोंमोन जोबोद गोजोनैनो जाफुंसारदों गोबां लाख लाख सुबुङा सरकारि न'खौ मोननो हाबाय नाथाय आरो लाख लाख सुबुङा मोननो गोनां दंबावो आरो बे हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलावबो गोबां माने निखावरि न'खरफ्रा दासिमबो न' मोनालाबासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला गोबाङानो आइडि नाम्बार गैया आइडि नाम्बार गैयिनि थाखायनो गोबाङा न' मोननो हायाखै आगोलाव जेसेबांखिनि बेनिफिसियारिफ्रा आइडि दङ बिथांमोना मोनबाय आरो दा आइडि थानायफ्रानो फैबाय थादों दा बिनि अनगायैबो जिहेथु जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां दुखिया न'खरफोर दङ हिसाबै आरो बिनिफ्राय आसामावबो गोबां दङ हिसाबै जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा चिफ मिनिस्टारनिसिम आरो प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिनिसिम आर'ज गाबदोंमोन जे जोंनि बड'लेण्डआवबो गोबां दुखिया न'खरफोर दङ बिथांमोननो न' होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगोन आरो आइडि नाम्बार बानायना होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ बे हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो प्रधान मन्त्रिनिसिम आर'ज गाबहरदोंमोन आरो बे हिसाबै दिनै न'आ फैसिगोन दा बे हिसाबै गोदान सार्भे खालामनायनि हाबाफारियाबो जागासिनो दङ दा जायखिजाया दिनै बेवहाय जोंनि भेरगाव समस्तियाव 1740 जन बिथांमोननि न'आ जिहेतु सेंसन जानानै फैबाय बिथांमोननि सेंसन लेटारखौ दिनै रानदों औ बेखौथ' मा बुंनो बिथांखौ आं मान होयो बिथाङा सासे हंरामि नेता मोनसे समाव बिथाङा जाथिनि जानानै मोनसे आफादाव थानानै गोबां सम गोलाव सम सेक्रिफाइस खालामनानै बिथाङा बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोग्रा सासे नेता आं बिथांखौ अरायबो बिनि थाखाय सिबियो आरो मान होयो नाथाय बिथाङा दिनै राजखान्थि मोनसे हान्जायाव थानानै किसु नंखाय बाथ्रा बुंनायखौ आं दाख्लै नुनो मोनदों जे बिथाङानो जाबाय धनस्रि समस्तिनि बिटिसिनि MCLA प्रेस मोसाहारि बिथां मानावगदित बिथाङा बुंदों जे UPPLनि मानसिफोरा माने मानसि बासि सार्भे खालामनाय आइडि नाम्बार बानायना होनायनि खोथा बिथाङा दाख्लै बुंदों आंबो नुदों बिदिथ' नङा बिथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों जे UPPLनि मानसिफ्रा गावसोरनि गोसो बायदि जायफोरनो होदों गंनै गंथाम होबाय
जोंनि बिपिएफनि मानसिफोरनो होआखै होननाया बेथ' एसे नंखाय जादों सारनिया सारा बिदि बुंनो नाङा मानो होनना बुङोब्ला सारखौ गोबाङानो मानियो सासे संग्रामि नेता हिसाबै नोंथाङा नोंथांनि एसे स्थिरताखौ लाखिनानै मोजां मोनसे गोथार मासियाव जिरायनानै नोंथाङा एसे नंगौ बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां जायो राजखान्थिनि मुङाव जाहाथे गाज्रि राजखान्थिखौ सारा खालामा आं बेखौ खावलायदों मानो होननानै बुङोब्ला नैबेहाय जोङो मोनफ्रोमबो बुथ कमिटिनिफ्राय लानानै प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि आरो बेनिफ्राय भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बयखौबो खावलायदों जे कुनु पद्धतियै एबारो रावबो दुखिया न'खरा थालाङा बयनिबो न'खर न'खर थांनानै जोंनि क्रिकि सुखि जिबिका सुखि पुखु सुखि जायफोरनो दिनै सार्भे खालामनायनि दायित्व होदों बिथांमोनजों थाफानानै बयखौबो जाहाथे सार्भे खालामनानै हरो जाहाथे आगोलनि बायदि बिथांमोना आइडि नाम्बारा जाहाथे थालाङा बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय जादों जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथाङाबो बुंदों जोंनि EMMCL बिथांमोनाबो बुंदों जाय जेरावखि थाया मानो बयनिबो न' बानायनानै होनांगौ बेखौ खावलायबाय थादों दा बे हिसाबै जों खावलायनोसो नागिरदों कुनु रावबो बिपिएफ कुनु बिजेपि कुनु इउपिएफएल कुनु कंग्रेस AIDF बा जिकुनु पार्टि बासिलायालाबासिनो बयबो नैबे समाव ज' जालायनानै जों हेफाजाबसो होनांगोन जे दुखिया न'खरनो जों न' होनायनि बेबस्था खालामनांगोन नोंथांमोना जाहाथे बयबो थाफानानै जिअ' टेग खालामनाय समाव बयबो दुखिया न'खराव थांनानै जाहाथे फट' थिखांनायाव हेफाजाब होयो आं बेखौसो खावलायदों जे नोंथांमोनाबो हेफाजाब हो नोंथांमोनाबो थाफा जोंनिफ्राय बयबो थाफागोन गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बयबो थाफा मानो होनना बुङोबा बै समाव बिपिएफआ गोरोन्थि खालामनानै गालांदों 2011 सनाव इक'नमिक सेन्सास जादोंमोन बै समाव बिदिनो आसा कर्मिफोरखौ दायित्व होदोंमोन होमबा दिनै 2011 सननिफ्राय दिनै सेन्सासानो जायाखै मोजां सेन्सास बेबायदि 2011 सनाव सोरनि सोरखार दंमोन बै समाव होमबा गामि दाबसेयाव हाबैबाय न'खरसेयावनो जिरायनानै सेन्सासखौ खालामबाय नामफोरखौ गोरोन्थि लिरनानै लानो थांबाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बै समाव गुरुत्व होआखैसै आसाया मानो फट' थिखांफैदों कम्पिउटार गोरों सासे सेंग्राखौ होफादों बेवहाय गोबां मानसिनि नामा भुल जाबाय भटार लिस्टआव बेलेग रेशन कार्डआव बेलेग उनाव लिरना लाना थांनाया गुबुन फैयो उनाव आइडि नाम्बारा फैयोब्ला नामफोरा मिलाया जायनि जाउनाव दिनै दुखिया न'खरफ्रा दिनै भुगिनानै दङ बेथ' जोबोद गोरोन्थि जादों बै समनि सरकारा सोरमोन जोंथ' बेखौ दुसिनो थाङाखै बेखौथ' जों बुंबाय थायाखै जालांबाय जों दा फैबाय थानायाव बोरै जों ज' ज'यै खामानि मावनो हागोन बेखौसो जों सिन्था खालामनांगोन नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन